मोनसे सोमोनांथाव जाथाय गोथैसालियाव गोदान जिउ मोनफिनदों सासे सुबुङा। नंगौ, जोबथा बिदायनि थाखाय गोथैसालियाव लांनाय समाव गोदान जिउ मोनफिनदों सासे सुबुङा। थारैनो जोबोद सोमोनांथाव नङासै? बियो माबोरै जाथाव नोंथाङाबो सोमोनांदों नङासै? नाथाय बे जाथाया थारैनो सैथो। बे जाथाया जादों राजस्थाननि झुनझुनू सहराव। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथायाव भुगिनांनाय सुबुङा मासेवा संस्थान आश्रयनि थागिबि रोहितास आरो बियो खोमाजों खोनायै राव रायज्लायनो रोङै सासे सुबुं। थांनाय 21 नबेम्बर खालि रोहितासनि देहाया हरखाबै गाज्रि जानायाव हुस गैयै थासारियाव बीडीके मुंनि गंसे सरखारि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन। बेनि उनाव रोहितासनि देहा सावस्रिखौ देहा फाहामगिरिफोरा नायबिजिरदोंमोन। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला साननि 2 रिंगासो समाव रोहितासखौ थैबाय होननानै फोसावदोंमोन देहा फाहामगिरिफोरा। रोहितासनि देहाखौ गोथै दोनग्रा न'आव दोननाय जादोंमोन आरो पस्टमर्टेमबो खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव मासेवा संस्थान आश्रयनि सोद्रोमाफोरनो रोहितासनि देहाखौ गथायदोंमोन आरो बिखौ गोथैसालिसिम लांनाय जादोंमोन। बे समावनो रोहितासनि देहायाव जिउ फैफिनदों। बेखौ नुनानै गोथैसालियाव थानाय सुबुंफोरा गिखांदोंमोन आरो गोबाव खालामालासे फिन देहा फाहामसालियाव रोहितासखौ थिसनदोंमोन होननानै सुलुङा फोरमायदों। बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायदों आरो बीडीके देहा फाहामसालिनि 3 देहा फाहामगिरिफोरखौ सासपेन्ड खालामबाय होननानै मिथिनो मोनदों। बे समाव भुगिनांनाय सुबुं रोहितासनि देहा थासारिया गाहाम फारसे फैफिनबाय होननानैबो मिथिनो मोनदों।